जोङोहाय दिनै जे ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो बानजायनायाव थान्दै जख'न्थाइ बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। बे हाबाफारिखौ जिंजिबिल गामियाव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जोङो खुंनाय जादों। आरो जोङो बेनो जे जोङो रायजो राजाफोरखौ साफ्रोमखौबो जोङो खावलायदों जे जाहाथे जोंनि बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां फैनानै बाहागो लाफैनानै जे मोजां जाफुंहोयो, जोङो बेखौनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों आरो फैगासिनो दं रायजो राजाफ्रा। आरो दसे समावनो जोङो दिनै अपेन डेलिगेट जोङो बेवहाय लानाय जादों। जोङो बे हाबाफारिया दसे उनावनो जागायसिगोन। मा थांखि लागोन होननानै आसा खालामदों? जोङो बेवहाय थांखि लानाया बेनो, जोंनि ओनसोलखौ जोङो मोजाङै फोसाबनांगोन। दिनै मोजाङै फोसाबबासो जोंनि ओनसोलाव बिदि लेखा गोरों बा फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायाव, दिनै खेलायावनो होन बा गुबुन बिथिङावनो होन, दिनै जौगानायखौ जोङो लाबोनो हागोन। मानोना जोङो फार्स्टआव गोग्गो समाज दानांगोन। गोग्गो समाज दाबासो जोङो माहारिनि जे खामानि मावनांगौ बे हाबाफारिखौ जोङो मावलांनो हागोन होननानै जों सानो। आरो जोङो बेवहाय जोंनि ओनसोलाव दासिमबो जे जोबाखै, उन्दै बैसोआव हाबा जानाय, ड्राग्स बाहायनाय, जौ जे जुवा, बेफोरबायदिखौ जोङो बन्द' खालामनांगोन। मानोना बेफोरनो जोंनि समाजाव गुबुंले लाबोयो आरो बेफोरनि थाखायनो दिनै जोंनि समाजा गाज्रि जायो। दिनै जों समाजखौ फोसाबनांगौबा जोङो बेफोरखौ जोङो सिगाङाव गिबियावनो मावग्रोनांगौ दं होननानै जोङो ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेखौ सानो। बेवहाय आलासि हिसाबै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि सार आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सिबिसन नार्जारि सार लाफैदों। जोङो बिथांमोनखौनो लिंहरनाय जादों। बिथांमोनाबो सफैखाबाय जानो, दसे समाव बिथांमोना बाहागो लासिगोन। हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाखौ मा खावलायगोन? आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन जे जोंनि समाजा मोजां समाज फैनांगोन। गुबुंले समाजखौ नागारनानै जोङो मोजां समाजजों थांनांगोन। जोङो दिनै गाज्रि आबहावा, दिनै जुवाया जोंनि ओनसोलावबो गोबां जाबाय थादों। दिनै बेफोरबायदि जुवाखौ दिनै होबथानांगौआ सोरबा एबसुनिल' नङा, साफ्रोमबो रायजो राजानि दायथ'। दिनै रायजो राजाया होबथाबासो नों आंनि गथ' गथाया दिनै लेखा फरायनाय फारफ्रोम बिथिङाव जौगागोन। जोङो गाज्रि हुदाफोरखौ साफ्रोमबो खौसेयै रायजो राजाजों ज' खामानि मावनांगौ दं होननानै जोङो ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायहरनाय थाबाय। खोब गोजोनथाव बाथ्रा। दिनै 10 जानुवारि 2026 मायथाइयाव ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि 42थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ, बे हाबाफारिखौ नैबे जिनजिरिबिल गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खोब मेहेरगोनाङै दिनै सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो लादों। बिथांमोननि बे हाबाफारियाव नुजाफैनो मोननानै आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गिबिथाराव गोजोननाय बावग्रोदों। बिनि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनि उननिफ्रायनो मिरु जिल्ला दख'रा दालाइसा आफादसिम मोनफ्रोमबो आफादफोरा गावबा गावनि जेनाखि बोसोरारि जख'न्थाइखौ खुंबोदों आरो बे बोसोरारि जख'न्थाइनि गेजेरजों बर' हारिनि, बर' रावनि, थुनलाइनि, हारिमुनि, रांखान्थिनि गोबां जौगानायनि थाखाय खामानि मावनो बिथांखि लानानै सावरायनाय जायो। आरो फैबाय थानाय समाव बर' हारिखौ जेनाखि मुलुगाव गेरेमसा माहारि हिसाबै दाफुंनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जिरायनाय गैयै, मेंनाय गैयै खामानि मावबोबाय थादों। थिग नैबे ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावबो जानाखि जोंहा बर' हारिनि खामानि मावनो गोनां दङ, राव, थुनलाइ, हारिमु, गेलेमु, मोनफ्रोमबो बिथिङाव नैबे ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय जेनाखि बर' रायजो राजाफोरनि जौगानाय, रांखान्थि बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव जोंहा गोबां हाबाफारि मावनांगौ दङ। दा नैबेफोरबायदि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय दिनैनि गेजेरजों खोब ओंथिगोनां रायजो राजाफोरखौ लानानै मेहेरगोनाङै सावरायनाय जागोन। आरो बे सावरायनायनि गेजेरजोंनो नैबे ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जेनाखि रायजो राजाफोरा एसेब्लाबो जोङो हारिनि आरो राव, थुनलाइ, हारिमु, रांखान्थि बायदि गोबां बिथिङाव जोङो एसेब्लाबो सांग्रां जानो हागोन। आरो इयुनाव बर' हारिखौ मोनसे गेरेमसा माहारि दाफुंनायाव ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनहा खोब बिफाव लागोन।
बेखौ मिजिंथिदों आरो खावलायगोन। दिनैनि दिनाव मोनसे बर' हारिनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव थासारि फैदों। आं दिनैनि गेजेरजों फोरमायनो लुगैदों जोंनि गेजेराव जोङो जाय समाव जोङो सोलोंथाइ लानानै मुलुगाव हारिखौ राव थुनलाइखौ जौगाहोनायनि सम, बे समाव दिनै जोंनि गेजेराव मोनसे गाज्रि थासारि जाबाय थादों। जोंनि गेजेराव मोनफ्रोमबो समावनो फुजा मेला बायदि रोखोमनि हाबाफारि खुङै खुङै जोंनि फरायफुनाय फरायसाफोरखौ बैफोरबायदियाव थांनांगौ बायद' जाहोदों। मानोना फरायसाफोरा थांनो लुबैयो, फरिखा खाथि जादों, नाथाय फरिखा खाथि होननानै मोनफ्रोमबो जायगायावनो फिसा फिसा मोनसे फुजा मेलानि गेजेरजों खोब मेला खालाम गाज्रि थासारि, जौ जुवानि आड्डाखौ सोलिहोनाय, लोगोसे जोंनि गेजेराव खोब दुखुनांथाव फ्राय दिनैसिम फुजा मेलानि बेफोरबायदि फोरबोफ्राव हाबाफारिफ्राव थांनानै गोबां जाब्रबथायजों बायदि रोखोम एक्सिडेन्ट, नांलाय खमलाय गोबां जों जानायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थादों। दा खोब दुखुनांथाव। जों सांग्रां जानांगोन, जोंनि बिमा बिफाफ्राबो सांग्रां जानांगोन। गावनि फिसाफोरखौ जोङो बेफोरबायदियाव थांनायाव नोजोर होनांगोन, जाहाथे फरायनाया जों थालाङा। बैफोरबायदि फुजा मेलायाव थांनायखौ जोङो नागारनांगोन। जोंनि थांखि होसोनायाव, बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायाव साफ्रोमबो फरायसायानो बिहोमा हैनांगोन आरो दिनैनि फरायसायानो उन समनि दैदेनगिरि जागोन। बेखौ जों नोजोर बोनानै साफ्रोमबो गारजेनफ्राबो दिथा होनांगोन गावनि फिसाखौ। आरो साफ्रोमबो फरायसा बिथांमोनहा गाव गावनो साननांगोन जे गावनि इयुन दानायाव गावनो देरसिन बिफाव लायो। फुजा मेला बेरायबाय थायोब्ला गावनि जिउजों लोगोसे, गावनि थांखि होसोनायजों लोगोसे हारियावबो खहा जागोन आरो गावबो खहा जागोन। आं बेखौ मेसेज होनो सानो।